उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय नोलोबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय लाल बाहादुर शास्त्री गोजौ फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव उदालगुरि जिल्लानि जे बोसोरारि जथुमा बे बोसोरारि जथुमाखौ बे नोलोबारि दखरा बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय लाल बाहादुर गोजौ फरायसालियाव सानथामनि हाबाफारिनि गेजेरजों डिसेम्बर दाननि 18 आरो 19-20 बे अक्ट'आव गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय थियारि जानायखौ जों नुनो मोन्दों। दा जों बे समाव गोबां साखाफारा जानायखौ जोङो नुनो मोनगासिनो दङ। गोबां हाबाफारिफोरखौ बे समाव मावफुंबाय थानायखौ नुनो मोन्दों। बिथां केमेरामेनखौ आं खावलायदों जे गोबां बेबायदिनो गुबुन गुबुन गामिनिफ्राय फैनानै श्रम दान होनायखौ एबा खामानि मावनायखौ जोङो नुनो मोनगासिनो दङ। गाजा गोमजायै बे हाबाफारिखौ खुंनो थाखाय रायजो राजाफोरा गोबां गोसो खुसियै खामानिफोरखौ मावनायखौ नुनो मोन्दों। आं बे समाव मावफुं आफाद एबा रायदों आफादनि आफादगिरि बिथांजों माखासे बाथ्राफोरखौ मिथिना लानो थाखाय आं बे समाव बिथां खावलायदों बिथां केमेरामेनखौ बिथां खाथियाव लांनो। हाबाफारि मेहेरगोनां मोनसे हाबाफारिजों उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 50थि बोसोरारि जि जथुम्मा बे जथुम्माखौ नैबे नोलोबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोङाव थानाय लाल बाहादुर शास्त्री गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव खुंनो थाखाय थि खालामनाय जाबाय। दा बेयाव जोबोद गोजोननाय मोन्दों। मानो होनब्ला बे गोलाव 50 बोसोरनि उनावसो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गिबि खेबनि थाखाय जे कनफारेन्स खुंनो थाखाय दिनै आरो माने सुबिदाखौ मोनफैदों आरो माने बे रोखोमनि मोनसे परिबेकखौ मोनफैदों। दा बेयावहाय बै परिबेकखौ मोननानै ओनसोलनि गोबां रायजो राजाफ्रा गोजोननाय फोरमायदों आरो गोजोननायजोंनो दखरानि सिङाव थानाय गं 44 गामि आफादनिफ्राय श्रम दान महरै खामानि मावना होफैदों आरो बिथांमोना गावसोरनि अनसुंथाइ जि हायो एसे फैसा एसे माइरं बेफोरखौ बानजाय आफादनो गथायनानै होफैदों। दा बेखौ जोङो रायजो राजाफोरखौबो गोबां धन्यबाद होनांगोन। मानो होनब्ला बे रोखोमनि मददखौ जोंनो होफैदों आरो बिनि गेजेरजों बे जथुम्मानि गेजेरजों ओनसोलनि फरायसाफ्रा गोबांथार सोलोंनो हागोन बेखौ जोङो हास्थायदों। मानो होनब्ला 19 तारिख खालि अर्थात डिसेम्बरनि 19 खालार खालि सोलोंथाइनि जि सावरायमेल दङ बे सावरायमेलाव जाय बर'नि साक्सेसफुल पार्सन बा सुबुं बिथांमोना बेयाव रिसर्स पार्सन हिसाबै बाहागो लाफैगोन आरो बिथांमोननि जि बोसोन बै बोसोनफोरखौ खोनानानै उन्दै फरायसाफ्रा कलेजाव फरायनाय फरायसाफ्रा गावसोरनि केरियारखौ दानो थाखाय बिथांमोना एसेब्लाबो नाजागोन आरो लामाफोरखौ मोनगोन। मानो होनब्ला देग्लायनि 2024 मायथाइनि APSCआव साक्सेस जानाय जिल्लानि सिङाव थानाय बिथांमोनखौ बेयाव बरायनाय जागोन आरो बिथांमोननिफ्रायबो मोजां रोखोमनि जि बोसोन बेखौ जिहेतुके खोनासंनो मोनगोन। बोरैहाय माने पाब्लिक सार्भिस माबाखौ आनजादखौ उथ्रिनो हायो बे रोखोमनि आइडियाफोरखौ जिहेतुके बिथांमोना बेयाव फोरमायगोन। दा बेखायनो जों हास्थायदों जे फरायसाफ्रा गोबांथार बेनिफिट जागोन अर्थात लाब जागोन आरो लोगोसेनो अपेन सेसन खालि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिया गाहाय आलासि महरै बाहागो लाफैगोन दिपेन बर' सार बिथाङा आरो लोगोसेनो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां मुस्रि प्रमद बर' बिथाङाबो बेयाव बाहागो लाफैगोन। बिटिआरनि डिपुटि चिफ गबिन्द चन्द्र बसुमतारी सार बिथाङाबो बाहागो लाफैगोन आरो बिटिआरनि गुबुन EM आरो MCLA आरो मंगलदै उदालगुरि लकसभानि MP समस्तिनि MP दिलीप सयकिया बिथाङाबो फैनो थाखाय बाथ्रा होदों आरो लोगोसेनो गुबुन दोलोनि मानसिफ्रा बेयाव जिहेतुके बाहागो लाफैगोन। दा बेयावहाय जोङो हास्थायदों बिथांमोननिफ्राय आरो मोजां आरोबाव बिथांमोननि आथिं होफैनायजों आगान होफैनायजों ओनसोलाव आरोबाव जौगाखां मोनसे महरा मोनगोन। दा बेखौ हास्थायदों जोङो। दा बेखिनि दिनै जों जोबोद गोजोनदों जे 50 बोसोर बै सम मोनफैलायनायावबो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बे रोखोमनि हाबाफारिखौ जिहेतुके खुंबोफेरनाय जायाखैमोन आरो बेयाव हानायसिम जोङो आब्रुथियै बे जथुम्माखौ खुंना हरनो थाखाय जोङो नाजादों। जिल्लानि सिङाव थानाय गासै दखरानिफ्राय फैनाय डेलिगेट्सफोरखौ मोजां रोखोमै थाहोनो थाखाय मोजां रोखोमनि हानायसिम जोङो
जाहोनो लोंहोनो थाखाय साब कमिटिफ्रा नाजादों बानजायनो थाखाय जों हास्थायदों जिहेतुके जोंनि दैफां नोलोबारि ओनसोला रौतानिफ्राय हाइवेनिफ्राय 5 किल'मिटारल' गोजान आरो जिल्लानि सदर उदालगुरि टाउननिफ्राय मात्र 10 किल'मिटारल' गोजान जायो दा बेवहाय हारसिङै फैनानैबो बे मेलखौ नायफैनो हानाय मोनसे सुबिदाया बेयाव दङ थांलाय फैलाय हान्था मेलाया बेयाव जोबोद मोजां लामाया जोबोद मोजां सरकारनि अननायाव बे रोखोमनि लामाफ्रा मोजाङै जानानै दङ दासान्दि दा बेयाव फैनो थाखाय जेबो उसुबिदा गैया दा ओंखायनो जिल्लानि गुबुन गुबुन जायगानिफ्राय बेयाव हारसिङैबो फैनो हानाय मोनसे हान्था मेलाया मोजां बेनिखायनो आं खावलायदों जिल्लानि गुबुन गुबुन ओनसोलनिफ्राय मानगोनां मेलेमजिबि आरो समाज दैदेनगिरि आरो मोजां हास्थायगिरि बिथांमोना जाहाथे बे जथुम्मायाव फैनानै जोंखौ हेफाजाब होफैयो आं बेखौ रायदाव आफादनि जानानै खावलायबाय नंगौ जोंनि नोलोबारि दख'रानि सिङाव थानाय गोबां गामियानो आबाद गाहाय गामि दा बेखाय आबादनि मोनसे मोजां आबादारि जाहोनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे मिशनबो लादों दा मिशनखौ लानायनि गेजेरजों नैबे कनफारेन्सआवबो जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा सानसेनि गेजेरावनो 19 खालार खालि आबादारिफोरनो थाखाय मोनसे सेमिनार थि खालामनाय जादों दा बेयाव पद्मश्री एवार्डी समेश्वर बसुमतारी चिरांनिफ्राय बिथाङा रिसर्स पार्सन हिसाबै बाहागो लाफैगोन आरो बेयाव जोंनि नोलोबारि ओनसोलनि गामिनिफ्राय आबादारि बिथांमोनखौ बे सेमिनाराव जिरायहोनानै बिथांमोननो बोरैहाय आथिखालनि समाव मा रोखोमै उन्नत रोखोमनि आबाद मावनो हायो बेखौ एसे फोरोंनायनि बे सेमिनाराव सुबिदाफोरखौ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बेयाव खालामदों दा बेयाव जों बिनि गेजेरजों बेखौनो जोङो मिजिंथिदों जे गोदान आबाद मावनानै गोदान रोखोमनि जिउ खुंनो हानाय बोरै न'खर गायसननो हायो बेखौ बिथांनिफ्राय जोङो निस्सय जों मोनगोन मानो होनब्ला समेश्वर बसुमतारी मानगोनां बिथाङा भारतनिफ्राय पद्मश्री एवार्ड मोनदों मानो होनब्ला बिथाङा आबाद मावनानै बिथाङा गावनि न'खरखौल' नङा समाजनि ओनसोलनि नामखौ बिथाङा गोजों खालामदों आबादजोंनो बिथाङा गावनि रांखान्थियारि दा बेबस्था बेखौ मोजां रोखोमनि गायसननाय बेखौ नुनो मोनदों दा ओंखायनो जोंनि ओनसोलावबो गोबां न'खरानो आबादजोंनो थांनानै थानाय आरो आबाद गाहाय ओनसोल होननानै जों बुंनो हायो दा बेखायनो आबादारिफोरनिबो सेमिनार मोनसे बेयाव लानाय जादों दा बेयाव जोङो खावलायगोन आबादारि बा ओनसोलनि गासै रायजो राजाफ्रा बे सेमिनारावबो बाहागो लानानै बेनि फारसे बेनिफिटखौ मोनगोन बेनि अनगायैबो गोबां रायजो राजाफोरखौ ओनसोलनि रायजो राजाफोरखौ माबायदि हाबाफारियाव बाहागो लानो लुबैदों आं दिनै रायदाव आफादनि सासे मावथि हिसाबै बेखौनो खावलायनो सानदों दे 44 गं गामिया जेरै बे कनफारेन्सखौ खुंफुंना हरनो थाखाय जोंनो खामानि मावनानै श्रमदान हिसाबै दिनै मावफैबाय दा सानथामनि बे फैबाय थानाय 18, 19, 20 खालाराव जे जाफुनाय समाव फैनानै मिटिङाव एटेन्ड जाहाथे जाफैयो लोब फैयो बेखौ आङो नोलोबारि दख'रानि गासै रायजो राजाफोरखौ आङो गोरबोजों खावलायदों खुलुमनानै बिथांमोनखौ फैनो थाखाय आं खावलायदों मानो होनब्ला मोनसे मिटिङा गासै सुबुंनि मोनसे नुजाथिनायनि गेजेरावसो मोनसे मिटिंनि कनफारेन्सनि साक्सेसआ जायो दा बेखाय बै सानखालि अपेन सेसन खालिबो आरो सेमिनारफोराव ज' फैलायनानै जाहाथे बेयाव मोनसे नुजाथिनायखौ बाहागो लाफैनायखौ आङो दख'रानि सिङाव थानाय रायजो राजाफोरखौ गुरैयै गोरबोजों खावलायबाय जोबनायाव रायजो राजाफोरखौ आंबो खावलायनो लुबैयोदि बेबायदि दुलाराय बर' फरायसा आफादनि जथुम्मायाव लोब फैनानै रायजो राजाफोरा फैनानै लोब बाहागो लानानै गोबां आबसुनि साननाय आरो मावथांखिफोरखौ मावनो नाजानाय एबा साननायफोरखौ हेफाजाब होगोन होननानै रायजो राजाफोरनिसिम गुरैयै खावलायबाय